जुग्रा जुंनि सिमिनो साजाबै फायो तिप्रा हास्टेनि लुक्रंनि एबा तिप्रा सारंनि थानि प्लेननि कम क्रय आमा हायनो मांफ्लि गासै फायका मकल लुगे फानो तिप्रा आइडल सीजन 1 ऑडिशन दिना थांका प्रिजुद्रिया बिनि खरंनो बेलायखे खनातक जावैख्या जजेस दे लुक्र फादि किसासा खनाय नालायनाय प्रिजुद्रियानि खरंनो व बाहायके रचाबै जजेसनि बखानो नाहारै वतिनि टप 5 कसाखा नायटनि चेकरै तिप्रा टीवी